सिथाव एबा जिसुनि मोदोमखौ बोफ्लेनाय सिगां जेब्ला फादार थमासआ गोथार जिसुनि मोदोमखौ गोजौआव दिखांनो आखायाव लायो अब्ला बियो नुयो जिसुनि गोथार मोदोमाव माबा हांखो नुनो मोनो। बे नुनानै सोमोनाङो। फादारा मोजाङै ध्यान खालामनानै जेब्ला नायो अब्ला बे सिथाव एबा जिसुनि मोदोमाव जिसुनि महरखौ बादि नुनो मोनो। ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बयनोबो जासिहरबाय। दिनै बे हादराव बुहुमाव दौरिफोरनि आखाइजों गोथार बोलि बावनायाव गोबांथार सोमोनांथाव जाथायफोरखौ जों खोनाबाय थायो आरो नुनो मोनो। अनदायगाफोर दिनै बेनिखायनो जोङो बे केरेलाव जानाय मोनसे जाथायनि सोमोन्दै दिनै नोंथांमोननो आं बे सावगारिखौ लाबोदों। बे सिथाव आरो द्राक्षासाव जिसुनि मोदोम आरो थैयाव आरो मोदोमाव सोलायो बेनि सोमोन्दै जोङो दिनै बे थार जाथायफोरखौ जोङो बे सावगारिनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे इसोरनिफ्राय फोरबोनिफ्राय फैनाय बे सोमोनांथाव जाथायखौ नोंथांमोना नायनानै जिउआव फोथायनायखौ आवगायलांगोन मिजिंथिबाय। बे इउखारिस्टआ सोमोनांथाव एबा जिसुनि मोदोमाव सोमोनांथाव जानायनि मोन्दांथिखौ लानानै दौरिया जेब्ला बोलिखौ बावनाय जायो। जेरै जिसुनि मोदोमाव थै बोहैनाय एबा जिसुनि मैखुननि मोदोमखौ बोफ्लेनानै सोलायनायखौ लाबोयो। बुहुमाव बे इउखारिस्टआ सोमोनांथाव जानायनि बोलो दङ। द्राक्षासा थैनि महराव आरो सिथावआ जिसुनि मोदोमाव सोलायो। नाथाय केरेलानि पालिकाट होननाय मोनसे पारिसआव बे सोमोनांथाव जानाया एसे गुबुन। जेब्ला 15 नभेम्बरनि 2013 मायथाइयाव क्राइस्ट किं होननाय मोनसे गिर्जायाव सानफ्रोमबोनि बोलि बावनायाव जेब्ला दौरि एबा फादार थमासआ जेब्ला बे फादार थमास भाटिकानआ जेब्ला गोथार बोलि बावदोंमोन अब्ला बे समाव गोथार बोलि बावनायावनो सिथावखौ बोफ्लेनायनि सिगां जेब्ला बे फादार थमासआ गोथार जिसुनि मोदोमखौ गोजौआव दिखांनो आखायाव लायो अब्ला बियो सिथावआव माबा हांखो नुनो मोनो। बे हांखोखौ नुनानै बे सोमोनाङो। फादारा मोजाङै ध्यान खालामनानै नायोब्ला बे सिथावआव जिसुनि मोदोमाव जिसुनि महरखौ बायदि नुनो मोनो। बे फादार थमासआ बेयो बिजिखौ लेंहरो आरो खोन्थायो। जिसुनि बे इउखारिस्टखौ नायनानै बिजियाबो बुङो बेवहाय मोनसे महर नुनो मोन्दों। आंनि नुनायाव जिसुनि महरखौ बायदि नुनो मोन्दों। फादार थमासआबो जिसुनि महरखौनो बायदि नुदोंमोन। अब्ला बियो एसे गोनो गोथो जादोंमोन। बेनिखायनो बे बिजिखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय बियो लेंहरनाय जादोंमोन। बेनि उनाव बियो बिजिखौ लेंहरनायनि उनावहाय अब्ला बिजियाबो बे जिसुनि महरखौ नुनाय बायदिखौ बे मोनदांदोंमोन। जिसुनि गोथार मोदोमाव जिसुनि महर नुनायनि उनाव बे सिथावखौ फादार थमासआ बोफ्लेनो आवगायबोनो एबा साहस हायाखिसै। बेयो टाबारनाकेलनिफ्राय गोदान सिथावखौ लायासै आरो बोलि बावनायखौ फोजोबासै। बोलि बावनायनि उनाव जाय सिथावा जिसुनि महर नुजादोंमोन बेखौ जिसुनि टाबारनाकेल बाक्सआव दोननो बियो लाङो आरो बिजिया फैनानै बेखौ बुंफैयो। आं बिनि सोमोन्दै माखासे सुबुंफोरखौ मोनथिहोबाय आरो सोरखारनि दैदेनगिरिफोरनोबो फोरमायनाय जाबाय। बयबो बेखौ नायनो गोसो। अब्ला फादार थमासआ गोथार जिसुनि मोदोमखौ बयनोबो फोरमायो आरो बे खोन्थायो आरो गासैबो जिसुनि महरखौ नुनो मोनो। आरो बे रादाबा जानो हागौ नोंथांनिसिमनिबो सहैबाय जानो हागौ। आरो हाजार हाजार सुबुङा पालिकाट पारिसआव फैनो हमो आरो सुबुंनि नायनो फैनाय आरो आराधनानि थाखाय भिडिअ बेखौ दोननाय जायो। सुबुंनाव जिसुनि गोथार मोदोमखौ फोथायनाया बांलाङो। गासै गोसोजों बयबो फोथायनानै बयबो आरज खालामनो हमो। गोबां सुबुंफ्रा सोमोनांथाव साखाजानायफोरखौबो मोननो हायो। हाजार हाजार सुबुंफ्रा फैनायनि थाखाय जायगा जायगा गोबां मानसिफ्रा जायगा मोननाय जाबाय। बेनिखायनो जिल्ला दैदेनगिरियाबो मोजाङै सामलायनो बिथोन होयो। जाथायनि सानथामनि उनाव थिलिसारिनि आर्च बिशपआ बे गोथार जिसुनि मोदोमखौ धोरोमनि हुदाजों आरो फोरमाननि थाखाय बियो आखायाव लायो। धोरोमनि गासै फोरमानजों उनाव मिथिनो मोनो बे थार जाथाया नंगौ आरो सिथावआव थारैनो जिसुनि असे महरानो नुजादों होननानै बेखौ फोरमान होयो। जेब्ला फोरमान होनायनि उनावहाय फोरमायनाय बादि बे जिसुनि महर नुजानाया सोरबा मानसि बानायनाय एबा सोरनिबा आखाइजों सावगारि बोनाय नङा।
5 बोसोरनि उनावबो पालिकाट पारिसआव गोबां सुबुंफ्रा बे जायगायाव बेनो फैदोंमोन जायगा जायगा पारिसफ्राव बे गोथार चिताखौ आराधनानि थाखाय दैथायनाय एबा गिदिंनाय एबा लांनाय जादोंमोन आर्चबिशपआ जेरावबो बेखौ बिथोनबो होयो जाहाथे बेखौ आरज खालामो गासै सोमोनांथाव जानाय साखाजानायफोरखौ लाजोबनानै जेब्ला 2023 मायथाइयाव गोथार जिसुनि मोदोमखौ रमाव हरनाय जायो आरो गासै आनजाद नायनायनि उनाव बेनि थार फोरमान एबा महरा नुजानाय बायदि बे चितावाव थारैनो जिसुआ दंथारो जायफ्रा बे सोमोनांथावखौ नुदों आरो रमनिफ्राय रोखा फोरमाखौ बयबो नेनानै दंगासिनो दं बुहुमाव गिर्जाजों गनायथि मोननाय गोथार इउकारिस्टआ बिनि मिरेकल जानाया 100निबो बारा दं जेरै जों गोथार बाइबेलनि जहननि 6 बालामनि 24 सेराव जों फरायब्ला मोनो जिसुआ बुंदों आंनि सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावआ जाय सिथावखौ जागोन बे जोबथारजासे थागोन आरो आं संसारनि जिउनि थाखाय होगोन सिथावआ आंनि मोदोम जेरै इब्राहिमफोरनि 10 बालामनि 24 सेरावबो जों जेरै दौरिफोरनि सोमोन्दै बोलि बावनायनि सोमोन्दै जों रोखा मोननो हायो आरो साफ्रोमबो दौरिया बेखौ सिबिनो सानफ्रोमबो गसङो मोनसे बोलिखौनो गले गले बावो जे पापखौ लांनो हाया गोथार बाइबेलाव जेरै फोरबो जिसु ख्रीष्टआ मोनानि जानायाव बियो माथाइनि 22 बालामनि 22 सेराव जों फरायब्ला मोनो बिसोर जानाय समाव जिसुआ चिताव गोसो लाबाय आरो बेखौ बोर होनानै बोखावबाय गावनि सोलोंसाफोरनो होबाय आरो बुंबाय बेखौ ला आरो जा बे आंनि मोदोम बेनि उनाव बियो खुरैखौ लाबाय आरो हामबाय होनायनि उनाव बेखौ बिसोरनो होबाय नोंसोर बयबो बेनिफ्राय लों मानोना बे रदाया आंनि थै जे गोबांनि पापफोरनि निमाहानि थाखाय लुनानै होजाबाय अनजायगाफोर बे चितावानो जादों जोंनि जिउनि आहार अनजायगाफोर बै समाव इजराइलफ्रा जाय समाव जेरै ओंखाम उखैनाय समाव जेरै सोरगोनिफ्राय इसोरानो गावनो बिसोरो मान्नाफोर होदोंमोन बे मान्नानि ओंथिया जादों इसोरनिफ्राय होनाय जिउनि आहार आरो बेबायदिनो दिनै जे फोरबो जिसु ख्रीष्टआबो बुंलांदों बे आंनि चिताव नोंसोर बेखौ जा आरो बे द्राक्षास बिदैखौ जेब्ला बुंदों बे आंनि थै जायफ्रा बेखौ लोंग्रा बे मालाबाबो आरोबाव बे गांखांफिननाय नङा जायफ्रा बेखौ जागोन आरो बे मालाबाबो बे मानसिया मालाबाबो नरकआव थांनाय नङा बेनिखायनो अनजायगाफोर दिनै जोङो काथलिक फोथायारिफ्रा जों बेखौ फोथायो जिसुनि मोदोम आरो थैया थारैनो जोंनि जिउनि आहार जोंखौ सोरगोआव लांनायनि बे मोनसे जिउनि आहार बेनिखायनो फैदो अनजायगाफोर जिसु ख्रीष्ट थारैनो बे चितावाव बे दंथारो बे द्राक्षास बिदैया जेब्ला दौरिनि आखाइजों बोलि बावो अब्ला जिसुनि थैयाव सोलायो बेनिखायनो जों दिनै बे जाथायनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जों फोरबोनियाव गावखौ नांथाबनानै इसोरनिजों जेब्लाबो गुलि थादिनि आरो गासै मावनाय पापफोरखौ गोजानाव दोननानै जों गोथारै जिउ दानानै मोजां पाप सिमा लानानै फोरबोनि मोदोमखौ जों नाजावनि एबा जिसुनि मोदोमखौ जों नाजावनि आरो बिनि थैखौ जों लोंनि आरो जिउआव जों गोदान सोरगो रायजोखौ मोननो हानाय बायदि बे गोदान जेरुजालेम आरो बे गोदान सोरगो रायजोखौ जों मोननो हानाय बायदि बेखौ बुंनानै गासै अनजायग्रा बिदा फंबायनिफ्राय आंनि बुंनायखौ बाहाय फोजोबबाय जिसुआ बाख्नाय जाथों गोजोन्थों